खौरां बिजोंनिसिम KLO-KN नि मोनसे खौरां बिबुंसार। क'क्राझार जिल्लानि दतमायाव मैया मोनाबिलियाव ग्रेनेड खुबैनाय जाथायाव लोब्बा थानायनि बाथ्राखौ KLO-KN आ सिमान जादों। खौरां बिबुंसाराव फोरमायनाय बायदियैब्ला थांनाय 1 दिसेम्बर खालारा क'क्राझार जिल्लानि दतमानि फालांगिरि सुब्रम एबा समेन सरकारनाव कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन KN आ रां दाबिनानै गांसे लाइजाम दैथायहरदोंमोन। नाथाय आफादा रां होनायनि सम सिमाखौ थि खालामनानै होनाय समा बारलांनायनि उनावबो रां होनायनि सोमोन्दै आफादजों जेबो सोमोन्दो खालामैयाव थांनाय सनिबारनि मोनाबिलि समाव बिथांनि गलायाव थांखिनानै KLO-KN आ हेन्ड ग्रेनेडजों गाग्लोबदोंमोन होनना फोरमायदों। समेन सरकारनि गलायाव थांखिनानै KLO-KN आ ग्रेनेडखौ खुबैदोंमोनब्लाबो ग्रेनेडआ बेरफोयैयाव गला बिगुमाजों लोगोसे खाथि खालायाव थानाय सुबुंफ्रा गिख्रंथाव खैफोदनिफ्राय रैखा मोनो। लोगोसेयैनो फालांगिरि समेन सरकारा रां बिनायखौ थाबैनो होआब्ला बिथांनि हेंथायै गोख्रोंसिन राहा लानाय जागोन आरो बिथाङा गावनि बिनि थाखाय दायनिगिरि जागोन होननानै हुमखि होदों। खौरां बिबुंसारनि गेजेरजों KLO-KN आफादनि फारसेनिफ्राय Gila 2 लाख টাকা পাবি যাও সামনে আরে সামনে যাও